100m. Ilawan gani. Taris ka na sa kanya. Second from. Second from. Gani. फैबाय नै फाइनालि दखाना बेनो मा मा साइकेल दं नोंथांमोना नायदो र' देखायनोसै नोंथांमोननो दखाना बेनो एबा फिसा फिसाखौ उरिखौ बिसो दा साइकेला बिराद एक्साइटेड मानसिया साइकेल लानो बेखौनो लाबाय गोदाना दे नायदो किफोर लादों बेखौनो लाबाय फसायनानै गोलोमजोब्बाय माथो दे गोमो बेसेबांमोनलाय दामा 5,000 200 5,200 ना 5,200 लाबाय एसे सिम्पोलखौनो लाबाय बांद्राय मडेल थानायखौ लायासै सिम्पोलखौनो लाबाय गोलोमजोब्बायलै गरमा बा A few moments later. साबि होनाय फर्मुलाया ओंखाम जाग्राफ्रा साइकेल गोदाननि ओंखाम मोनजाबायलै गोमो बोरमाजों मोनजाबाय जाग्रोदोनि होमबालाय
जाखांबायलै खुनुरुखुम हेल' जाख'नोसै एबाराव गिदिङाखै ओमफ्राय बासुगाव बाजारखौ एसे नायनोबा ब्रिज गोदान बानायगासिनो बासुगाव नै ब्रिज गोदान जाहां जाहां दं Masbang Roma. Hati tu sih. बावला जासिगोन Mama bustu tu mulai. उसुगायावनो जानांबाय ओंखाम उफाय गैया Dia bustu ada. Mama kata. माबायदि मोन गोथावथार बरिया गोथाव बेदरा जायखिया माबाया थावा ओंखामा उदैयाव थायाना उदैयाव थाया दा जाहैफिनसै न'आव खुनुरुखुम जाबाय न'आव थांनानै जाहैफिनसै आंथ' हालालै न'आव जानो ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा इसके मुंह में पैदाइशी सुपारी है जेबो गैया उफाय गैया जेनेबा थांसै लासै लासै थांफिनसै साइकेल गोदाना गोदाना बेनो साबि होनायनि फर्मुलाया नुबाय जोंना गोदान गोदानखौल' होलायबावो गोजामखौ गैबावा आयौ सिरियास माबा जानाय बायदि माबा हिनजावनि माबा नुनाय माबा जानाय आयौ मोजां ना साइकेला माबायदि खोन्थाहर जाबाय र' दावखोलांसै मबाइलानो जाबावला नोङो दावखोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आवगायग्रानि साइकेल गोदानखौ सालायनायबाय आङो बरिया स्मुथ बासुगाव स्टेसन स्मुथ गियार गोनां बायदि सिम्पोलानो मोजां खारो ब्रेकखौ गोरा खालामाला बासुगाव स्टेसननि स्टेसन ओइ साम्पा ब्रिज मोनबाय साम्पा दालां मोनफैबाय ससे थांबावबानो मोनसिगोन
दिनैनि बे भिडिअखौबो बेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव नोंथांमोना गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दे उनाव लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय बाय